भिडिअनिफ्राय मा जाबोनानै मा जालांखो जेलाव थांलायनो गोनां जालायनाय मा अबस्था जाखो साननानै मोनला आङो जेबो साननानैनो मोनला मा जाखो मा जालांखो जेबो हमनानैनो मोनला মা হবচোন মা বেছি নাকান্দিব ঠিক হৈ যাব নহয় ঠিক হৈ যাব मा जाखो जोंहानि नखरा जेरैथिंबो माथो जोंहानि नखरा दुखुजोंनो साग्लोबनो हमबाय आंथ' गुदिबो मिथियासै बिजौबो मिथियासै अखानायब्लानो अफिसाव थांनाङो मोनाबासो न'आव सफैयो न'आव मा जायो मा थायो खबरखौनो मोना नखराव मा जादों मा थादों आंनो खोन्थाबासोलाय आं मिथिगोन आंखौ रागा जोंजानो गिनानै आंनो जेबो खोथाखौनो खोन्थाया सिखोमानानै दोनो दा माबा मोनसे समस्या जाबाल'सो मिथियो आङो गोदो बिहामजो गैयियावसो आंनि नखरा सुख सान्तिमोन दा बिहामजो लाबोखांनायनि उनावसो बिहामजो मोनखांनायनि उनावसो आंनि नखराव जाथायानो जाथाय सानफानि उनाव सानफा सानफानि उनाव सानफा सानफानि उनाव सानफा जालु जालायानो जोबला बे सोरांस्रिनि नखरानो बांसिन जायो बे सोरांस्रिनि नखरानो बांसिन जायो হ'ব মা উঠক টকা পইচা লাগে মই যোগাৰ কৰিম মা মই ঘৰৰ পৰা খুজি পঠাম মা আপুনি নাকান্দিবচোন सोरांस्रियानो सुनि आंनि सोरांस्रियानो नंगौना नङा बिफा बे सोरांस्रियानो सुनि बिमा नोंनाबो बुंनायफोरा बारा जाबाय मा सुनि जालाबायनांगौ मानसियालाय बेखौ सुनि होननानै बुङा बेखौ गाव गाव बजबना लानाय जाथायसो होननानै बुङो नोंगौथ' आयै नोंनि बुंनायाबो गोरोन्थि जादों बेफोरबायदि खुगानि रावफ्रानो नखराव दावराव दावसि एना एनिखौ लाबोयो नखरनि गोजोननायखौ खोमायो ना आफा मानसिया बोरै सुनि जानो हागौ आंनि मोन्दांथियाव सोरांस्रिया सुनि नङा आरो बेखौ खाफालनि लिरनाय होननानैबो बुंनो हानाय नङा बेखौ गासैबो गाव गावसो बजबना लानाय देरहाया जुदि जौ लोङामोनब्ला केन्सार बेमारबो जानाय नङामोन देरहाया जुदि जौ लोङामोनब्ला इसाखौ डक्टरनो जासिनो गोनांबो जानाय नङामोन देरहाया जुदि जौ लोङामोनब्ला इसाया आलाय आथानि खारखोमालांनो गोनां जानाय नङामोन देरहाया जौ लोङामोनब्ला दिनै जेलावबो थांनो गोनां जानाय नङामोन 100% सैथो बिमा मालायनि फिसाजोखौ लाबोनानै मालायनि फिसाजोखौ सुनि होननानै बुंब्ला जाया सुनिया न'नि फिसालायानो फोथाया आङो नोंसोर बुंबा फोथायगोन नामा आंनि फिसालायालाय बोरै सुनि जानो मोनांगौ खैफोद आफोदलाय जाथो बुङाङा नोंसोरो आंनि फिसा देरहायालाय माथो सेंग्रा समाव जौबो लोङामोन सेंग्रा समावलाय माथो बिनि जेबो बेमार आजारानो गैयामोन सेंग्रा समावलाय माथो जेबो खैफोदानो जाफैफेरामोन बे हिन्जावखौ बे हाबा खालामनायनिफ्रायसो जादों गासिबो बेनो सुनि बेखौनो होगोनसो आङो बे बारावबा बे हिन्जावखौनो होगोनसो आं अलमार नों दङ ना न'आव बे जोमैया आरो फैफिनबावबाय नामा बेफोरखौ मा होनदों नङा आयै जोमै फैनो अलमार जोमै सिमां मोथां नों मानो नुजाफैबावखो आंथ' नोंखौ मैयानो फनाव बुंदोंमोन ना आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैला होननानै अब्लाबो नों मानो मानियासै आंनि सेरावनो मानो नुजाफैफिनखो बिदिब्ला नोंनि हारसा हिन्जाव होननाया बै नोंनि सेराव गसंना थानायानो अलम्बार तेव कोण হয় मा तेव कोण হয় बाबा बिहामजोखौ न' सिङाव लानानै थां बेखौ मा खालामनांगौ आं दङ जोमै नों एथ' गोबाव बहा थाहैयामोन आरोथ' आंनि फिसालाया नोंखौ लायनोबो थांदोंमोननो नों मानो फैयासै दाथ' नोंनि गोरोन्थि जाबायना दाथ' आंनि फिसालाया गुबुन हिन्जाव लानानै फैबाय दा नोंखौ बोरै लाखिनो गाज्रि दा मोनसै दे नों ओंखारलांफिनदो जाहाथे जोंनि नखरा आरो दावराव जाबावा आपा मानो बिदि बुंदों अलम्बारनि हिन्जावा आंसोथ' आंसो बे नखरनि बिहामजो अलम्बारनि हिन्जाव आपा रावबो जानो हाया आपा आंखौ मानो थोनहरफिनदों बै हिन्जावखौनो थोनहर जोमै बुंनायजों गासै खामानिखौ फिरायफिननो हाया बिनि बदलै नोंनो जेसेबां थाखा नांगौ फैसा नांगौ थांना थानायनि बेलायाव नोंनो बुं आं होगोन अन्नानै नोङो जोंनि नखरखौ गरम बोथा खालामसै जोंनि नखराव गोबां दावराव दावसि जानानै दङ नों बुजिदो नों ओंखारलांफैदो बिफा नोंनि बिदि गोदै रायलायनायजों गासिबो जाजोबा साइड हो नोंनो थाखा हरनो आङो हरा माथो आयै नोंनो थाखा होनो गोनांखौ नों गोदोनो आंनि मोसौखौ फाननानै जाखाबाय गैया ओंखारलां आयै थांखांनाय बाथ्राखौ गोमोरलांनो होदो आयै बेफोरखौ बुंखांफिनबाय थानो नांला आरो आयै बै हिन्जावखौनो थोनहरफिना आंसो अलम्बारनि हिन्जाव जोमै प्लिज जिद्दि दा खालामसै अलम्बार आइ आफामोना मानो बेफोरबायदि बुंबाय दङ बिसोरखौ बादा होना बेफोरबायदि बुंनाङा होननानै आंसो नोंनि हिन्जाव बैयो नङा बैसोर आंथ' बेखौ सिनाया
अलंबार आंसो नोंनि हिन्जाव प्लिज अलंबार आंखौ लाखिदो जोमै आंनि मोदोमाव आखाइ दाहो आंनि हिन्जावा दुखु मोनगोन मा होनखो नों जोमै आं नोंखौ बुङो खावलायो आं नोंनियाव नों थांफिनदो थां आं नोंखौ लायनो थांदोंमोन नों फैयासै आं गुबुन हिन्जाव लानानै फैबाय आरो दा बेजोंनो आं हेपि जोमै गासैबो खाफालनि लिरनाय बायदि जायो नों थांफिनदो गाज्रि दामोनसै नों आंनि नंला आं नोंनि नंला आं कारिश्मानिसो जाबाय बाय जोमै गुड बाय कारिश्मा आंहा भितरत কিন্তু অলংবাर बुवारी একো কিন্তু सिन्तु নাই जा भितरत अलंबार नों बेफोरबायदि माबोरै खालामनो हागौ अलंबार ओइ मालाय हौवा हिन्जाव न' सिङाव थांबाय नोंहालाय मानोथो ओंखार बिमा मेंग्लि जोबनायसो मोनबाय आं बिहामजो फिसाला जेलाव थांनांबाय फिसौ आंनि हाबा जाहैनांबाय दा हनै जोमै आरो अलंबारनि गेजेरावबो बेफोरबायदि मा जाजोबखो सिरि था नों न' सिङाव हाबहै माखौबा एसेबां दुखु जादों इसालाहानावबो थांनांगौमोन इसालाहानि न'खरनि मानसिफोरनि खबर हैनो इसानो आंलाय दालाय इसानो बिसानि न'खरखौ मोजाङाव दङ होनना खोन्थाहैनो ना गाज्रियाव दङ होनना खोन्थाहैनो आंथ' बिसानि न'खराव जेबो मोजांखौनो नुवासै माबा दावराव दावसि बिराद गिदिर जेंना समस्यायाव गोग्लैना थानायसो नुबोखाबाय आङो दा गाज्रिखौनो मोजां होननानै खोन्थाहैब्लाबो गोरोन्थि जागोन आरो न'खराव सुख सान्ति गैया खबरा गाज्रि होननानै खोन्थाब्लाबो बियो दुखु जागोन दालाय मा खोन्थाहैनांगौ जाखो आंलाय इसानोलाय आयु मानोथो इसेबां गोन्दा गोन्दि पुलिस जाखो बेलाय प्लिज जोंहालाय मा गोरोन्थि जोंखौ मानो जेलाव लांनो नागिरखो बिदि अयनाय दा खालाम सार जोंखौ बिदि अयनाय दा खालाम जोंखौ हगार जोंनि आखाइखौ हगार मानो लांनो नागिरखो जोंखौ जेलाव आयु माथो मामा बाबाखौसो हमनानै लाबोदोंलाय बाबा अनुष्का राहा गैला दिनैनिफ्राय जोंनि जिउआ जेलावसो मामा जेलाव नोंसोरो मानि थाखाय थांनो गोनां जाखो अनुष्का फिसा डक्टरा इसाखौ मोनैनि जोंखौ जेलावनो हरबाय माथो खालामनो इसा फिसायाबो बहा थांखो खबरखौनो मोनासै जेलाव थांनांसिगोन अनुष्का इसाखौ बोरैबा लोगो मोनोब्ला खोन्थानानै हो अनुष्का फिसा आंनि इसा फिसाजोखौ लोगो मोनोब्ला नुबाय बायोब्ला खोन्थानानै हो जोंनि जेलाव थाहैनाय खबरखौ मोनथों बियो होमबा डक्टरनि जानो गोनां हिन्जावा नोंसोरनि फिसाजोआ बेनो आंनि फिसाजोनि लोगोसे बियो आंखौ बिमा बिफा बायदि मानियो प्लिज जों हौवा हिन्जावखौ हगारदो ना जोंनि गाबनायनि जोंनि मेगननि मोदैनि बेसेनखौबो एसे सान जोंहा जेबो दाय गैया नोंसोर मानो हमो दायनिगिरिफोरखौ हमनो नांगौ जोंहाथ' जेबो दायनिगिरियानो नङाना नोंसोरखौ जेलाव हमना लांनो थाखाय जोंनो घुस होखाबाय रैखा गैला फैदो गोख्रै आयु गिनायसो मोनलायलांबाय आं मा नुखो आंलाय बे खबरखौ इसानो खोन्थाहैयाबाखि जाबावगोन मोजां खोन्थागोन ना गाज्रि खोन्थागोन जाबाय थादोंमोन ना दा रिजाल्टखौनो मोनबाय इसानो खोन्थाहैनो रोखा रोखा खोन्थाहैजोबनोसै आं नों मानो मिनिखो आं माखौ मिनिदों मिथिगौ आंनि ओंख्रि संनायानो खामजोबदोंमोन ना बेखौनो
फैखो? आङो ना नोंखौ खुसि नुनायखायनो नों मिनिनायखायनोसो मिनिफादों आं। खोनासंलाय रोन, दुर्गा फुजानि आंनो दख'ना नांगौमोन। मा नांगौ? दे लिस्ट खालामना होबानो जाबाय आंनो। नै माथो बेयावनो दङलाय बिसोरो। इसा, आनुष्का, मा खबर लानानै फैखो? फै जिरायफै आरो खोन्थाफैदो। आनुष्का, नों जोंहानि न'आव थांदोंमोन? औ। माबायदि दङ जोंहानि नखरनि मानसिफोरा? थिगैनो दङना आनुष्का? आबै आबौआलाय थिगैनो दङमोन आं थांबा? ओइ आनुष्का, नों मानो फ्रि आंनो खोन्थायाखै? माबा मोनसे सिखोमाना लानाय बायदि मोनदों। नोंनि मोखांखौ गोसोमसो नुदों आङो। आनुष्का बुंना, आंनि नखराव माबायदि दङ? थिगै दङना गैया? स्रा स्रा खोन्थाना। माब्रै खोन्थागोन जादोंहाय आं। आनुष्का, आंनि बिहाव बिखुनजोआ माबायदि दङ? नों थांनानै माबायदि नुबोखो स्रा स्रा खोन्थादो। आंनि इसाया दिनैसो मिनिनो सोलोंदों, दिनैसो मिनिदों बियो। आरो नों बेबायदि गोनो गोथो खालामबाय थायोब्ला बे आखबार दुखु जाफिनगोन। इसा, नोंखौ मोनैनि डक्टरा मामा बाबानियाव 2 लाख थाखा दाबिदोंमोन। बे 2 लाखखौ मामा बाबाया होनो हायैलाय मामा बाबाखौ डक्टरा पुलिस हमहोनानै जेलाव थिनहरबाय। मा? जेलाव थिनहरबाय? औ इसा, जेलाव लांबाय। दा बावैसो लांदों। आंनि मेगननि नोजोरावनो आं नुदों। आरो मामाया जोबोद दुखु जादों, गाबै गाबै बुंदों, आंनि इसा फिसाया बहा दङ? खबर मोननायबा मोजां जागौमोन। आरो आंखौ बुंदों, नों जुदि इसाखौ लोगो मोनोब्ला इसानो आंनि बे खबरखौ खोन्थानानै हो होननानै बुंदों। बिनिखायनो आं खोन्थाबाय इसा। आं बेफोरखौ मा खोनाखो दिनै? दिनैसो आङो एसे खुसियै थानो हादोंमोन। दिनैनो आरो आं बिदि खोथा खोनाफिनबाय। आं मा दाय मावखो जे आंनि दायनि थाखाय आंनि बिमा बिफायासो जेलनि ओंखाम जानो गोनां जासिगोन? रोन, प्लिज आंखौ मामा बाबानि सेराव लानानै थौ। आंनि मामा बाबानि सेराव दानो आंखौ लानानै थौ गोख्रै। आंनि मामा बाबाजों आं नुजानो थौ ना। जिंगा दासि इसा, आं दङना, आं लांगोन। थौ दानो थौ। दे बिदिब्ला नोंसोर थांदो दे, आं थांनोसै न'आव। थेंक इउ आनुष्का लोगो, आंनो बे खबरखौ होफैनायनि थाखाय। नों नङामोनब्ला दिनै आं बेफोर खबरखौ मोननाय नङामोन। थेंक इउ लोगो। दे गोख्रैनो थांनानै नोंसोरो नुजाहैदो, गोजोन मोनगोन बिसोरो। आरो हायोब्ला मामा बाबाखौ देरना लाबोनायनि राहाबो ला नोंसोरो। दे थांदो। नै बेलाय इसा बिमादै गोदान होननाया नङा आरो हारसा बिहामजो होननाया, बेलाय मा जाबोलायखो? कारिश्मा, आनुष्का, ओइ आनुष्का। बिथिं दासो थांदों, गाबै गाबै थांदों। मा जादों? नों बुदों? नों दाबो एसे उन्दैनो दङ दे, नों मिन्थिया। आरो आं बेखौ बुवाखै। एसे दावराव दावसि जादों, बेनिखायनो बे गाबै गाबै न'आव खारफिनलांनो नागिरदों। होसोलांदो होमबा, दासो बिथिं थांदों। कारिश्मा।